दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारनि नैथि स्किम अनसाय बिथांखि एसटिफोरनि बेनि जि चेक राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो नैबे सालबारि VCDCनि नैबे गब्लाङाव दिनैहाय जोङो लादोंमोन आरो बेवहाय 2023 आरो 2024 बे मायथाइनि थाखाय जोंनि 20 नं सालबारि समस्थियाव गासै 200सा आइजो दखान होग्रा बिथांमोननो जोङो बे चेकखौ बिथांमोननि आखायाव दिनैहाय जों गथायनानै होयो। दा बेवहाय जोङो गासै बेनिफिसियारि बिथांमोनखौ लेंहरदों। बेनि अनगायैबो जोंनि हानजानि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। VCDCनि मानगोनां चेयारमेन भाइस चेयारमेनफोर मेम्बार बिथांमोनाबो बाहागो लादों। जोंनि हानजानि जिल्ला कमिटि ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों। बे गासैहाय बेवहाय 300 जन माने बेवहाय मानसिफोरा दैदेनगिरि आरो बेनिफिसियारि बेवहाय बाहागो लादों। गिबियावनो आङो बे सोंनायनि फिननायाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बिथांखौ आङो गोरबोनिफ्राय 21 नं सालबारि समस्थिनि जानानै रायजो राजानि जानानै आं साबायखर जासिगोन। दा जोंनि सरकारा जिखिनि आइजोफोरनि थाखाय एम्पावारमेन्टनि थाखाय जिखिनि खामानि मावदों, आइजोफोरखौ सांग्रां खालामनाय, रांखान्थि बागै आरो समाजखान्थि बागै बिथांमोनखौ सांग्रां खालामनायनि थाखाय जिखिनि खामानि मावदों, नंगौ गासैबो हयथ' खनसेयावनो मोनजोबनाय नङा। जोङो खनथाम होबाय, नैबे सालबारि समस्थियावबो खनथाम होबाय। बे खनथाम अनसाय बिथांखियाव गासै 600सा माने बेबायदि दखानदारफोरा मोननो हाबाय। आं सान्दों आरो बेवहाय मोननि सोरबा दखानदार मोननि हयथ' थानाय नंला। आं सान्दों जे फैबाय थानाय समावबो जिहेतु होगोन, सोरबा सासे सानै जुदि थालांदोंब्ला बिथांमोनखौ नैबे माने जोंनि समस्थियावनो आरो माने VCDC चेयारमेननि जोहै माने आर'जलाइ दैथायनो थाखाय आं खावलायगोन। फैगौ समाव जुदि सोरबा सासे सानै थालांदोंबा बिथांमोना जाहाथे बे आर'जलाइनि गेजेरजों मोनहैनो हायो। जे जोंनि सरकारा आइजोफोरनि थाखाय गोबां माने बेबायदि बिथांखि लाबाय। जे नोंथांमोना नुदों आइ अनसाय बिथांखिनिफ्राय लानानै बे अनसाय बिथांखि आरोबाव माखासे मिशन माने फोसावदों। दा बे मिशनफोरनि गेजेरजों आइजोफोरखौ माने जिबायदि सांग्रां आरो जिबायदि जौगासार खालामनो नागिरदों बे बयनिबो नोजोराव गोग्लैदों। दा बेनि थाखायनो जोङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों साबायखर होनांगोन। आरो बिथांनि नेतृत्वआवनो आरो दिनैहाय जोंनि बिटिआर ओनसोलनि आइजोफोरनि जिखिनि रांखान्थि जौगानाय, जिखिनि समाजारि बिथिङाव आइजोफोरनि बाहागो लानाय बे बारानिफ्राय बांसिनबाय थादों आरो बिथांमोनाबो सांग्रां जादों। दा बेखौ बयबो माने बुंगोन। जोंनि 21 नं सालबारि समस्थियाव गासै 20टा VCDC दङ। गासै गामिया 20टासो दङ। मोनफ्रोमबो VCDCनिफ्रायनो जोङो बेवहाय बेनिफिसियारि सायख'दों। बेनिफिसियारिया थिग बे जे बेयो दखान होनांगोन, फिसा दखान, बे मैगं फाननाय बा सोरबा साहा दखानि बेबायदि। दा बेबायदि माने खामानि मावग्रा बेबायदि मावथारग्रा मानसिनोसो जोङो एबारनि जे अनसाय बिथांखि बेखौ होदों। आरो बे अनसाय बिथांखिनि क्राइटेरियाव बेनो दंखायो। बे हिसाबै जों बेबायदि मानसिफोरखौ सायख'नानै बे माने बिथांखिनि जोहै बिथांमोनखौ बेनिफिसियारि हिसाबै सायख'नाय जादों।